गासिनिसिमबो खुलुमनायखौ जासिग्रोबाय आङो दा आंथ' बारा बुंनो रोङा स्पेसियेलि थेवबो आङो एसे जा हायो बुंगोन आरो दा गासैखौबो गेमस्रि आरो प्रकाश बिथांमोना दा बांसिनखौनो बुंगोन थेवब्लाबो आं जा एसे फोरमायनो सानदों बेखौनो एसे फोरमायगोन आरो जोङो दिनै बेयावहाय गासिबो मिटआप लादों आरो आदैमोना गासिबो बेयाव फैदों बिनि थाखायनो जोबोद गोसो गोरबोजों साबायखर बावदों आरो मोजां मोनदों गासिखौबो बेबायदि लिंहर लिंहर माने जों इउटिउब टीमखौ गासिखौबो नुलायनानै मोखांजों मोखां दा बेनोसै आरो जों गासिबो मोजाङै मोजां खामानि मावलांनांगौ एखेलगे मिलिनानै खामानि मावलांनांगौ जों रावजोंबो राव हेंथा हेंसि जालायनो नाङा बयबो माने सबबो गावबा गाव निजा निजा कन्टेन्ट लानानै माने मोजाङै बेफोरबायदिनो आवगायलांनांगौ आरो आं गावनि सायावबो एसे बुंनो सानदों आरो आंथ' मालाबाबो सानाखैमोन जे इन फिउचार आं बेबायदि इउटिउबार जागोन बा इउटिउबारखौनो बुंनानै लाबाय आं दा जेरै गासिबोथ' इउटिउबारखौनो बुंसै ना बेनिखायनो आरो आं जेला खुलिदोंमोन 2 बोसोर सिगां लकडाउननि सिगां आं खुलिदोंमोन आरो गेमस्रिनि 1 विक सिगां आं खुलिदोंमोन ना गेमस्रि आंनि 1 विक उनावहाय खुलिदोंमोन आरो गेमस्रियाव सानगासिनो दंखायोमोन नै इउटिउब खुलिनो होननानैहाय नाथाय खुलिनाय जायाखैमोन बेहाबो भिडिअ अलरेडि रेडि जाखाबायमोन आरो नाथाय एडिटिं जायाखैमोन बे समाव आङो सानबाय माने बयखौबो इउटिउबाव नुयो आङो माने बेबायदि भिडिअ आपल'ड होनाय दा आंबो सानबाय आरो आंबो भिडिअ हरसै नामा बिदि होननानै खिन्थु इन फिउचार आं इउटिउबावबो एसे एनैबाबो साक्सेस जागोनखौ आं सानाखैमोन आरो बाट एसेबाबो आं साक्सेसखौनो होननानै बुंनानै लाबाय देसुन ओमफ्राय माने बे समाव आं फार्स्ट स्टार्टिंआव बिराद लाजिमोन आरो आं बुंनोबो हायामोन रायज्लायनोबो हायामोन आं माबायदि कन्टेन्ट लाबोगोन साननानैनो मोनामोन आङो माने ओमफ्राय फार्स्टआव बिदिनो आं मोनसे जानाय भिडिअ लाबोदों जानाय भिडिअ माने साउन्डल' आरो अनलि माने खुनु भइस गैया बिराद लाजिदोंमोन आं बे टाइमावहाय ओमफ्राय बेयाव बिदिनो आं भिडिअखौ आपल'ड खालामबाय आपल'ड खालामनानै आङो बयनिबो फ्रेन्डफोरनो आं शेयार खालामबाय आरो खिन्थु आंनि वाट्सएप फ्रेन्डआव जा 300सो बिदिनो फ्रेन्ड दंमोन बिनिफ्राय माने बिराद दुखु मोनो मानो बेबायदि माने जों ससियेल मिडियाखौनो गारनोसै बा इउटिउबखौनो गारनोसै बेबायदि साननायबो फैयो जोंनियाव मालाबा बाट जोङो बे जों स्ट्रं जानोबो सोलोंनांगोन आरो बेबो मोनसे जुदि जों ससियेल मिडियायाव फैदोंबा जोङो मेन्टेलिटि स्ट्रं बा गोसो स्ट्रं गासिबो स्ट्रं जानानैसो जोङो ससियेल मिडियायावहाय आग बारायनांगौ खारन ससियेल मिडियायावहाय जोंखौ बहुदानो माने मोजां मोननोबो हागौ मोजां मोनाबो जानो हागौ बा 50% जोंखौ गाज्रि मोननोबो हागौ बा 50%आनो जोंखौहाय मोजां मोननोबो हागौ आरो बेनिखायनो जोङो ससियेल मिडियायाव जेला फैनोसै सानोबा माने मेन्टेलिटि फारसेनिफ्राय जुदि जों स्ट्रं जानानै फैयोबा माने जोंनि थाखायनो बहुत मोजां आरोना नंगौना नङा जायोना बेफोरबायदि बिनिखायनो आरो माने गावबागाव मोजां कन्टेन्ट लायोबा सापज मालायखौ बिदि जावलायबाय थानायखौ माने बन्द खालामनानै जोङो जुदि गावबागाव कन्टेन्टजोंहाय जुदि जोङो आगबारायलाङोबा बेखौनो आङो खावलायो खारन मा होनो बयहाबो गावबागाव पार्सनेल लाइफ थायो आरो बयनि लाइफआबो पारफेक्ट नंजोबा बयहाबो माने बेफोरबायदि मोनसे नङा मोनसे प्रब्लेमा थाखायो बिनिखायनो जों जेसे हायो गावजों गाव सापर्ट खालामलायनानै बा गावनि मोजां कन्टेन्ट लाबोनानै जों इउटिउबखौ प्लेटफर्मखौ जुदि जों मोजाङै साफायै लाङोबा बिराद मोजां नाङो आरो जुदि बेफोरबायदि नांलाय खमलायबो जाबाय थायोबा जेनेबा जोंनि हारियाबो मिनिजागोन नंगौना नङा जोङो गुबुन हारिखौ नुयोना बांसिनानो नांलायनायफोरखौ खम लाखिनानै मोजां गावसिनि माने लाइफ स्टाइल बेफोरबायदि मोजां फेमिलि माने ब्लग लाबोनानै बेसे आवगायदों बिसोरो नोंथांमोना नायगोना नाया ब्लगिं नायोना बयबो बा फेसबुकफोरावनो नायो माने बेफोरबायदि मोजां माने लाबोबाय थायोबा एन्टारटेन भिडिअ बा बेफोरबायदिनो भिडिअ लाबोयोबा ओरैनोबाबो चेनेला ग्र' जाखायो आरो जोंबो नायनो मोजां नाङो आरो जोंनि हारियाबो बाख्नायजागोन आरो जोंनि हारिया जुदि जोङो बेफोरबायदि बांसिन सानफ्रामबो नांलाय खमलाय गावजों गाव बिदि जाबाय थायोबा जोङो मिनिजागोन इन फिउचार बिनिखायनो जाहाथे जों बेफोरबायदिखौ चान्स होआ गुबुना जाहाथे जोंखौ मिनिनो हाया आरो जोङो अराय सम माने स्ट्रं जानानै मोनसे टीम जानानै खामानि मावो आरो जोंना बे मोनसे मिट लानाया बेबो जादों मोनसेहाय दिनै नै सोरबा न'खरावहाय प्रब्लेम जायो ना सापज दाखालि बरबरिनिखौ लानानैनो बुंनोसै आङो जेनेबा आं सिक्किमाव दंमोन बे टाइमावहाय ओमफ्राय बिनि घटनायाथ' बे समाव जादोंमोन अब्ला बहुदानो सिक्किमाव आरो ओमफ्राय बहुदानो माने मा होनो कमेन्ट खालामदों आंखौहाय जे इस आब' जेनेबा आरो सोरबाया आरो माने बेफोराव बेरायनानै मानो फैसा गारबाय थानांगौ थांनानै नोङो बरबारिफोराव माने हेल्प खालामाखै बा नोंखौ सैया नोंसोरो बेबायदि बेरायनानैल' फैसा गारो बेफोराव सापर्ट खालामहैबा मा जायो इउटिउबाव 40-50 हाजार खामायो सोरबा बेफोरबायदि बाट बे नङा सबबो
40-50 इउटुबाव खामाया कारण आंनो खामाया स्पेशली आं बुंदों आरो आंनो खामाया 40-50 इउटुबावहाय मा होनो खामायग्राफोर दं जेरै गेम स्ट्रिमिं खामायग्रा ओमफ्राय प्रकाश भाइमोन दं सोरबा दं हा आरो एक्चुअली कन्ट्रोभार्सि लाबोयोबा बिराद फैसा खामायो मानसिफोरा बिनि थाखायबो किसुमाना माने गोसोआ कन्ट्रोभार्सि लाबोनो गोसो जायो जानो हागौ आरोखि खिन्थु बे नङा मालायनि लाइफखौ जों दुखु होनानै फैसा खामायनायजों मालाबाबो सान्थि थानो हाया आंथ' हाया भाइ मालाया हायोबा हायो जानो आं हाया आरो आं आंनि खेत्रखौ बुंदों दे ओमफ्राय बेयावहाय बहुत आङो नेगेटिभ कमेन्ट मोनदों आं बिराद दुखु मोनदों एक्चुअली आङो सिक्किमावहाय आं गावनि फैसाजोंबो थाङाखै आं बेवहाय स्पन्सरशिप मोनदोंमोन जोंनि बर' आइजोनि सासे मोनसे हटेल दं बेयावहाय जोंखौ इनभाइट खालामनाय जादोंमोन आरो मेहेरजों जोंखौहाय स' बेवहाय स्पन्सरशिपआव लिंनाय हिसाबै जों बेयाव थांदों बा जोंनो गासिबो बिसोर बेरायनाय फारसेनिफ्राय फ्रियाव होनायावहाय जों बेयाव बेरायनानै ब्लगिं जोंथ' ब्लगार नालाय ना जोंथ' अभियासलि एफा मोजां जायगायाव थांदों जोंथ' ब्लगखौ खालामखागोन नंगौ नङा दा नोंथांमोना ओरैनो फैनो गोसो जागोन नामा फैनो गोसो जागोन सोरबा अभियासलि एथ' मोजां सिनियर जोंथ' खेबसे खालामनानै लानो फैनो गोसो जाखागोन ना ओमफ्राय फैनानै बिदिनो जोङो खैथामान टिम जेरै मेहेरमोन देहा सैस्लायमोन बिसोर रायलायबाय जेनेबा जों सासेथ' जोङो इसेबां सापर्ट खालामनो हाया मानोना जों केपासिटि गैया स्पेशली आं बिराद माने मिडल क्लास फेमिलिनिफ्राय आं बिलं खालामो आं जा खस्थ' खालामनानै थाइसे थाइनै खामायो बेजोंहाय आंना गावनि जानाय लोंनाय थांनाय फैनाय गाननाय जोमनायावनो जोबो ओमफ्राय माने एक्सट्रा बेफोरबायदि फैसा सोरखौबा बुरजा सापर्ट खालामनो हानाय आंहा केपासिटि गैया आरो बेनिखायनो आङो जा हायो मेहेरमोननि आखायाव जा हायो एसे हरबाय ओमफ्राय जों सापर्टखौ खालामनाय जादों थिग बिदिनो जोङो बयबोथ' बिदि सापर्ट खालामजोबनो हाया ना मा बुङो ओमफ्राय जुदि जों इउटुब मोनसे टिम थायोबा जों जा एसे हायो जों मिलायलायनानै ग्रुप जानानै जों टिम जानानै जा 500,000 बा सोरबा 100-200 बेफोरबायदिनो हायोबा जोङो खांलायलायनानै बा टिम जालायनानै जोङो सोरबा जुदि जोंनि बर' हारिया प्रब्लेमाव गोलैदोंबा जों बेखौहाय सापर्ट खालामनो होननानै जों बेखौहाय बै इउटुबारखौबो जों खावलायो सापर्ट खालामगोन ना बयबो मानोना जोंनि बर' हारिनि थाखायनो मोजां बियो ना मा बुङो औ ओमफ्राय आं बांद्राय बुंला दा बेखौनो बुङो आङो जोंनि दा जाय मा होनो फंबायमोन इउटुबाव फैफुबाय थादों जोंनिफ्राय बहुत सिनियर इउटुबारफोर दं दे बहुत माने एक्सपिरियेन्स जानायफोर दङ खिन्थु मा होनो थेवब्लाबो बिथांमोना फैनो हायाखै जेरै एलफ्रेडमोन बायदि दङ मा होनो एलफ्रेडआथ' बाहेरायावसो दङ जेरै जोंना आगै बिभइसमोन दं बिभइसमोनाथ' सासे हिन्दीनि लाबोयो बेखौथ' जोंनि सिगां आगैयाबोथ' बर'नि बानायोमोन हा खिन्थु आगैया इसेबां माने सापर्टबो मोनामोन बे टाइमाव जों नायबाय थायोमोन आगैनि चेनेलखौ जेला बियो मा होनो हिन्दीयाव लाबोनो हमो होमबा मानसियाबो बेखौ बयबो माने बेखौ सापर्ट खालामनो हमलांदों दिनै आगैया सासे साक्सेसफुल इउटुबार हा बेफोरबायदिनिफ्राय सोलोंनांगौ जायो आरो बाट जोङो दिनैहाय हिन्दीनि लाबोबाबो जोङो किसुमान माने एसे गाज्रि कमेन्टबो मोनो बाट सोरबाया होलायलाङो आरो ना बा फैसा थोआसै नामा माने हिन्दीनि लाबोबायदि बेफोरबायदिबो मोनो दे जों बहुत खामानि मोनो एक्सपिरियेन्स आरो बेफोरो बिनि सायाव बुंनो सानदों आरो बाट एकदमबारे बेफोरबायदि कमेन्टखौ इगनर खालामनो हानांगौ जोङो ओमफ्राय जों जा गोसो सोरबाया हिन्दीयाव लाबोनो गोसो सोरबाया इंलिसाव लाबोनो गोसो लाबोनो हायो खारन हिन्दीफोराव लाबोयोबा गुबुन जाथिफोराबो बुजियो खारन जोंनि हारिनि किसुमान जों जानाय लोंनाय बेफोरखौ जों गुबुन हारिनि माने रावाव जुदि जों एक्सप्लेन खालामनानै बुंनो होनो हायोबा जोंनि थाखाय मोजांसो खारन जोंनि लाइफ स्टाइलखौ गुबुनाबो मिथिगोन नंगौना नङा खारन जोंनि बर'जों बर'थ' जों बयबो बर'फोरा जोंनि लाइफ स्टाइलखौ गावजों गाव मिथिलायखायो गुबुनासो मिथियाना मा बुङो आगैमोन बेनिखायनो आं बुंदों आरो जा जि गोसो सोरबा इंलिस आसामिस माने मायाव राव खालामनो गोसो खालामनो हायो गाव गोसोसो ना मा बुङो औ बेनिखायनो आरो ओमफ्राय दा बयबो बेखौनो आं बांद्राय बुंला जा बुंनांगौ गेमस्ट्रिमोनाबो एसे बुंसिगोन एक्चुअलि आंहा बांद्राय बिदि बुंनायनि एक्सपिरियेन्सबो गैया हा दा माबाफोर भुल बुंफ्लांबायबा ओरैनो बयबो भिडिअ लादों भाइरेल जायोबा आं खोनाय जागोन नंगौ नङा रायजानाय एक्सपिरियेन्सआथ' एसे आदबबो जालांबाय जों सिगां हाबसामोन आंथ' इउटुबाव कमेन्ट मोनथामसो गाज्रि मोनबानो सानथामसो खामानि खवाबामोन आंना मिथिगोना सोरबा जायोना जाया बेबायदि जायोना बयहाबो ओमफ्राय दा जों लासैनो स्ट्रं जालांनो हमबाय आरो माने बादे आरो बेफोर कमेन्टखौ जुदि जोङो सोरनिबा कमेन्टखौ जुदि जों रिप्लाइ खालामबाय थायोबा जोंनि कमेन्टआवनो किसुमाना कन्टेन्टबो मोनगोन बा बिसोर बानायनोबो हागौ ओंखायनो गोसोबायदि